IPF ni kaisa allied organization banner tolawo tongmani जों दिनै हाय साल जों सबाय रेखा सिनियर बसकांगो जत सेंट्रल कमिटी मेंबर दङ वर्किंग प्रेसिडेंट एजीएस दाय कमिटी सेंट्रल कमिटी थानायो जों कमिटी होइते जों कायसे मीटिंग खालायगासिनो स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन होइते सेंट्रल कमिटी मीटिंग आई एग्जीक्यूटिव कमिटी ओ जों डिसिजन लायखा जत एंटे 21 डिविजन्स दाय सेंट्रल कमिटी जत एक्जिस्टेंस तंनाय रक आरो सिद्धांत लायखा जों बुसकां नि मुभमेंट ताय डिफरेंट नो बाइके तुमनानि बा ग्रेटर डिफरेंट नो बाइके एक्वायर खायनानि आबुनो फैनाय जों आलोचना खालामनानै बिसिङो जों आबुनो लुखा महाराजानि लिडारशिप नि बिसिंतै जों आबो सबमना दङ आबुनि बागैनाय जों दिनैनि सिमि जों आदिसनाल रिजल्ट फायनाय सबायै जों गोदान मथा बा दिग्रा मथाव जों जयेन सिनाय ताय गोबां मथा रंनो आंखौ कबुना मुसुङो जीवन दंनाय रंनो जों आन्दा बोबाग्रानि बिसिंतिके जों थानसानि बिसिंतिके माइदमु जों आगिरबो जों साइमालिया बाक्सा बरफ बुजिलिया उइ दंमानो आबरंनो ताइसा वान सुबिनाय जों ग्रेटर थानसानि बागै ग्रेटर इंटरेस्ट डिप्रेसननि बागै जतन आबुगै खायकेसाव आबुनो आनि मुसुङो दाबो आबुसिमिया थिनि थिनांनि थिनि भबिष्यत न सुंनायसिम थांखांखै जों कुनु जागाथिं फैनो जों पतन मोजाङैनो मत ग्रै थिनि बोबाग्रानो कारै बोबाग्रांखा कायसा हानि बोबाग्रा कायसा थिनांनि बागैनो थिनि डिप्रेसननि बागै कायसा लीडरशिप हिरो बो खलाय क्यांकसे मुंसा कायसासो जों माने आबुनो जों बिसास खायनाय जों आथिसाराव आबुनो खाय देने ओ सालो जों आइबिखौ दे दिप्राम थाने जों जयेन खायबाय आसुमा जों अलरेडी जों सिनि मीटिंआव डिसिजन नाखा आइबिएफ नि बिसिङाव जों साख्लायजाक दङ सिनि बिसिङाव पक दङ आबोनो जों सालायनाय जों सिद्धांत खालायनाय जों खाय कुनु आरो स्टूडेंट ना तोना ऑर्गेनाइजेशन दा तो आकायुतो दा तोना आबो संपूर्ण साइमिया को सिनि आइडियोलॉजी सिनि बोबाग्रानो ऑल राउंड जों सरेंडर खायका जे जाबो सुनो बो तामु खायनानै मुसुम आबनो गुबुन थानिया फैने बयबो दा रह बा स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन दा रह तबो कै जों कायसा कुनु कायसा कमिटी खायबानो जों कायसा ग्रेटर मुभमेंट थांनानै बासिनि जे टारगेट जों थानानै बागैनो जों आबनो डिसिजन जयेन दिनै आबनो सुनानै मुसुङो आइपिएफ जत बरनो साइबानो सुना मुसुं माने को आइपिएफ नो नासिबि जत बरनो फायका थानसा याबा थानसानि बर जों बोबाग्रा रेसपन्स फायका जत बरनो एसेम्बल फायका याबा आइपिएफ दुर्भाग्य उनै थानसानि मालिया आरो जोंलाय नखा कुद्रुम सा मो बीजेपी बाय तंगै जों डिफरेंट मानायदा आबोसिनि बुथाव दं फ्यूजन का नाथाय जुदिनो जों सरकाराव तंगैने जुदिनो माहायके तंगांखै जोंनि डिमान्ड जों सुकुमाय रहमानि न साखोबो नाथाय जेहेतु सिनि हाबुवाग्रा दङ बो निजे आगि बो ओ डिमान्ड हामजे ताबो आ डिमान्ड जत डिप्रेसनआवनो नायसिबिने बो आबनो राइस खायका डिप्रेसन हामफ्रायनि बगैनाय दा जों आबनो नायसिबिने बुनि बिसिटिके जों जयेन खालाय नाथाय बनो खालायमाना हाय माउन सुबैनो जों जयेन